ओहो आयै आं कलेजाव एक्सिडेन्ट जानोसैमोन मा एक्सिडेन्ट जेबो जायाखैना आफा जेबो जायाखै आयै जेरावबो दुखु मोनाखैना बोरो ओहो आयै आं जेबो जायाखै रावबो जेबो जायासैना आफा जाय सिख्लाजों एक्सिडेन्ट जानो नागिरदोंमोन बे सिख्लाया आंखौ जोबोद रायदोंमोन आयै मा बेसेबां साहस आंनि फिसालाखौ रायनो बबेनिमोन बे सिख्लाया नङा आयै दाया बे सिख्लानि नङामोन नों रावखौबो जेबो दा बुंसै आयै दे आंनि फिसा हौवा आं रावखौबो जेबो होनला बिबारि आंनाबो साबजायासो खोमाहाय सिबायखौ खेबसेयैनो बिदि रायनाया बिबा मा सानखो मानसिखौ नायोब्ला गिदिर न'खरनि फिसाला जागोन बायदि मोनदों आङो बेनि हिंसा महर आरो नोंजों जोबोद समायसोगारगोन थांलिया मा जानला मानला बुंलाबायो थाय बिना गाननाय जोमनाय महर मोखांखौ नायब्लानो सिनायो नामा दानि मुगायाव गोनां गैयि गासिबो समान गानजोबोहाय थेवबो आं बुंगोन बियो गिदिर न'खरनिथार जाबाय मेडाम खुगाया सिरि थानो रोंला नोंहा I am so sorry आंनि थाखायनो मैया जोबोद दुखु मोनदों बेनिखायनो नों आंखौ निमाहा हो इट्स अके बेसेबां फिसा खोथानि थाखायनो नों सरि बिलायनांगौ जाखो हनै प्रिन्सिपालआ फैगौ गानखौ बेसेबां खोनासंबावनोब्रा नाम्बार बुलाबायनानै सोरजोंबा रायलायहरलाबायनां सोरबा मोजांनाव नांहैबा आंगौ हेल' सोरमोन हाट माथो हौवासै आरो खनसे होबावनां सोरनावबा नांथारबा आंगौ मोजांनो जारौरौ गावदांनांगौ नांबा आंगौ हेलौ जारौ आंसो बारखोबारानि आंनि मुङा मदन आदाया मा मावो आं क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायो नोंहालाय ए आङो क'क्राझार कलेजावनो फरायो मुङा लाइस्रि ए मोजां आयु नामाबो जा समायना जारौना मालाबा लोगो हमलायगोन दे बिदिब्ला जागोन आदा नों जेब्ला लेंहरो अब्लानो थांगोन आं औ दे खनसे खुदुंहरना आदा मोजां बांथारगौलै लावगिनिफ्राय साबसिन जाथारबा आंगौ याहा I am so sorry मेगना बबाव नायनानै सालायफालाय सि फाग्लि जायाखैथ' आं मानो मालाय सेंग्राखौ बेबायदि रायफ्लांखो होनबा आं अनथाव बाथावनो नङा आं मानो अननो बिहा गोरोन्थि जादों बिनिखायसो नाथाय आं मा जाखो दिनै दहाय बिबारिनि बुंनाय बाथ्राया आरो नोंजों जोबोद समायसोगारगोन सि नङा बेथ' दुगैनो नागिरथारदोंलै नाय खुमा थानलां
मा खालामनाय जादों नों बेयाव? दिखिसे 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 हरनै फाग्लि नोंना हिर'आ फैगौ। थोद फाग्लि मालाय सेंग्रायालाय आंनि हिर' मानो जालाबायनांगौ जाखोसै? फैदो क्लासाव थांनोसै। हाय सिस्टार हाय। गुड मर्निं। गुड मर्निं। बिनानाव नों आंखौ हेल्प खालामनो हागोन नामा फ्रेन्ड हिसाबै? आं नोंखौ मा हेल्प खालामनो? आंथ' नोंखौ सिनायाबो। आंनि मुङा जायख्लं बसुमतारी। आंनि न'आ सिम्बिरगाव। आंनि आफाया क'क्राझार ब्लक अफिसाव बिडिअ। आंनि मुङा बिबारि बर'। हाय। हाय। जायख्लं आं नोंखौ माबायदि मदद होनो हाथावगौ? बिबारि नोंनि लोगोनि मुंखौ खिन्थानो हागोन नामा? आंनि लोगोनि मुंखौ मानो नांगौ नोंनोलाय? बुजिबाय आं। दे लादो दे गोसोआव। आंनि लोगोनि मुङा दैमु नार्जारि। थेंक इउ खोन्थानो थाखाय। दे बिदिब्ला थादो दे। आं क्लासाव थांसै। मोनसे मोजां निउस लाबोदों। नों गाज्रि मोनाबासो खोन्थागोन आं। गाज्रि मोनलायनाय? मा खोथा बेलाय बुंदो। ओहो नों प्रमिस लागोराबा आं बुङा। अके पापा प्रमिस। आं खोमा हमबाय नै। नों बुंदोल'। नों जायख्लंखौ मा सानो? मा साननांगौ जाखो माला सेंग्राखौलाय? लाजिदों नामा मेडाम? खेबसे नुनायावनो आं फागेलि जाबाय। नै नोंखौ। दैमु मिन्थिगौ नों? मैया जायख्लंआ आंजों रायलायदोंमोन। जायख्लंआ नोंजों रायलायदोंमोन? मा खोथा रायलाया? खोन्थादो ना प्लिज आंनोबो। मा खोथा मानि बियो नोंनि मुंखौ सोंदों आरो बियो नोंखौ मोजां मोनोनो। सै नंखाय बियो आंखौलाय मानो मोजां मोनोसै? बियो सैथो दैमु। बियो नोंखौ मोजां मोनो आरो बिसिनि बिफाया भिडिअ बावसो। नों बेखौ मोनोबा गावखौनो लाखि साननानै लादोहाय फाग्लि। नोंनो लादो फाग्लि। बहा थांब्रा गेन्द्रा एप्पा हाखु दारा? लोगो मैनो हेल' आदा। हेल' आगै सफैबाय आङो। नों बबाव दं? आं गौरां गार्डेनावनो। हा? गार्डेनावनो नेगासिनो। औ दे थांगासिनो आङो। थाब फै आदा। औ दे। मादै नों? गेन्द्रा नों बाव? औ दाउसिन दाउलासो नायनो फैलाबायदोंलां। आं थांसै। साला बिसो साला लासिं सिं रं नाम्बार जानांगौ बिदि जायो नामा? होद बिमादैसो दार मासथिनि मोजांखौ लोगो मोनबानो जायो खनसे। होद फुरिया बारिया बिमादैसो बिदि जानांगौ लासिं सिंनो। हाय दैमु। हाय। दिनै हारसिङै बिबारियालाय? बिबारिया क्लासाव माबा खोथा दंमोन? गैया ओरैसो सोंदां लोगोसे गैयिखाय। नांगौआ नोंखौसो बिबारिखौलाय मानो? आंखौ मानो? दैमु मोनसे खोथासो सोंनो सानदोंमोन आङो। सोंनो हागोन ना? औ हागोन। मा खोथा? आं नोंखौ मोजां मोनो दैमु।
नोंखौ मोजां मोननो हाया जाख्लं नों आंखौ गोरोन्थि दासान मा दैमु नों आंखौ मोजां मोननो हाया मा खालामनाय जादों बेलाय गोसोबाय नालाय खायदा खालामखागोन ना नोङो मा होनो ओइ आंनि नोमाखौ जानला मोनला बिदि दाबुं मानो मा बेलाय लाया माथो आंलाय नों हायथा उरला लायाखौलाय आं हायथा हा माखौ नुदों नों आंखौ हायथा हा माखौ नुदों नोमा साला फांफुं फालथु आंनि बिमाखौ मा नांजाबाय थायो बेलाय होद साइक्लं अ बिबारि नोंसोरसो माथो जों शपिं खालामनो फैदों नोंहालाय आंखौबो बिदिनो सानना लादो दे बिदिब्ला नोंसोर शपिं खालामबाय थादो आं थांदिनि साइक्लं जों शपिं खालामनायाव थाफादो ना प्लिज दैमुआबो मोजां मोनगोन नांथ'ला दिनै बिबारि दे नोंसोर शपिं खालामदो दे बिदिब्ला फैदो लोगो लों आरो लों आंनि फिफा राखेब देवानिनि खामायनाय रांफोरजों लों आरो लों नोंसोर आइला जोंहालाय माथो दंबावो दालाय मेट्रिकखौनो होआ रबार फेल जाबाय कलेजनि मोखांखौथ' नुखाला माथो जौआं गैला ओइ बाजै सैलाबनाय जौ गंसे लाबावसै बे गंथामजोंनो मुग्रु मुसि जाजोब्बाय नोंसोर बोरमाफोर बिजों गंब्रै जाबायहाय बाखिना मा जाखो हाब माब्लाथो आदा जेथोआ बाखि लोंफेराब्रा सिरि था मोसौ बारा रायलायनो नाङा मोसौ आयु खम जायो नै लेखा फरायबाबो जों जेबो जाखाला लोगोफोर जेसेबां हायो बिमा बिफाखौ मेथम फैसा थाखा बि आरो जौ लों जा रंजा बाजाल'सै नंगौना नङा नङा माथोब्रा ओइ जेथो मालाय दैमुमोनहा कलेजाव जमा थारलै खम इन्जय खालामगासिनो दं बिसोरो थांनायनि फैनायनि खमल' इन्टारेस्ट जायो बिसोरो नोंहासो थादो बेयावनो लरग'ग'नो मोसौ कलेजाव थांबा सोरबा इन्जय खालामो नामा सोर बुङा बुरबक नै आं थासान्दियाव ओइ दैमुआ आंनिल'खा बियो रावनिबो जानो हाया आइला माइ हार्ट दैमु बोरैबा जायोब्ला बेखौ जोस'जोब्बाय आं आइला जायख्लं नों खेबसे गावनो ट्राइ खालामदो
आंथ' बुंखांबायमोन नाथाय आं बिजों बाथ्रायाव माब्लाबाबो देरहाया बिबारि आं साननैसो सिगां दैमुखौ बुंखांबायमोन बियो आंखौ मोजां मोनानो आं गावखौनो गाव जोबोद लाजिखांनाय मोनबाय दैमुनो आं बोरै मोखां दिन्थिबावनो She don't like me I'm sorry जाख्लं नों गोरोन्थि बुजिनो हागौ आंबो नोंखौ मोजां मोनखाबाय नाथाय आंनि गोसोआव मानोबा नोंखौ लानानै गिखांनाय मोनो नों जुदि दैमुखौ थार गोसोजों मोजां मोनथारदोंब्ला खेबसेल' नङा हाजारबार ट्राइ खालामनांगोन थौले गोसोनि मोजां मोननाया माब्लाबा मोगथाङाव जाफुङा गोसोखौ हमथानो हानाय आरो नाजानाय थानांगोन आं बेखौ थौले गोसोजों मोजां मोनाखै आरो आं दिनैसिम रावखौ मोजां मोनफेराखै बेनो आंनि गिबि मेगननि नोजोर नाथाय आं सासे गोसो गैयै मानसिखौ माब्रै आं बिबो नोंखौ मोजां मोनो बिनि मोखां महरखौ नुनानैनो आं हमनो हायो नाथाय बियो नोंखौ लाजिदों जानो हागौ दिनैसिम बिबो रावखौबो मोजां मोनफेराखै बिनि गोसोआ जोबोर अनसुलि जायख्लं मोजां सम सफैनो गोबाव सम नांगौआनो गोसोखौ हमथा बिबारि क्लासनि समाबो जाबाय थांदिनि औ थौदो